लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। दा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो हानायमानि शेयार खालामनानै होगोन आरो अननानै नोंथांमोना फुल सापर्ट खालामदो। आंनि चेनेलखौबो अननानै नायलांदो आरोना भिडिअखौहाय। आरो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो, लाइक कमेन्ट शेयार खालाम आरोना हानायमानि लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैहाय बोथोरनि मोनजेननाय थाइजौ गोरलै थाइजौ फिथाइ जानो नागिरदों लगायनानै। ओमफ्राय बिनानावनाव थांगोन आरो बेखौनो जानो। बिनानावजों दहायहाय खादोंमोन जोङो बेयाव लामायावहाय, ओमफ्राय बेखौनो बिनानावनाव जानोसै होननानै बिनानावनो दहाय हरफानाय जाबाय। ओमफ्राय दायो आङो बिनानावनाव थांनोसै आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थौफादो। Rồi. Chả nữa. Anh đi đâu mà cái cái. Anh có cái được. Thử cảm giác cái. Em phát cái gì mày bình phát cái gì. Nó cái gì nó cứ đấy. Cái thứ đang để chụp lắm. À không phải. Không thích. Cái gì là đó. Ai vừa vừa ra cái đó. Nghe chưa bác? Cái sọ này này ở đấy. Tôi không ngon rồi. Ai chứ là làm cái gì vậy? Rồi, anh bây giờ sáng hay ấy, từ vậy nè, ra gì đâu khả năng làm. Ăn nước này rồi, đây phát được, phát được mà vẫn dần hay ăn từ khá, rất là yên tĩnh rất luôn. Ăn là sẽ sao chào bố gì sao đấy không xì xì mình đưa sẽ mình nghe này nhưng mà không biết không 아유 지 쌈이 저희 할 파하고 와서 지 그런 거 해네 엔자 발루나 자세 하려 걸 쌈 그게 파스타는 좀 자세 리지 않나 머리 잘려 좀 자세 미세 근데 아 알았어 이거 발로 신이조한테 놓고 있는 건지 미리 잘 이거 맞아 근데 그 방금 빼한 거 어디서 혹시 이거 뭐 이봐 이봐 나 지금 나 원래 난 예스 말하고 얘 아니 그건 우리가 꼬르만 우리가 cầu là dia na gì please ni mama ice go hai năm điều ini ko rumana uti saka adu ha balu ag sadara na sahal mora uria utla kan jiwan daran sau đó ta hay share được share này alu ta phải có cha alu sẽ dừng ra được phim share sang này cả thôi. 네, लोगोफोर हखांबाय दानिया लगायनोसै बानलु सामब्राम होनोसै ग्रिं फोसाबदों माबे बिल्डिंनि
होखाबाय सालाखे खम गोसा जासिगोन बियो सामब्राम गुफुर बानलु संख्रि गोदै बेजों लगायनोसै नामा गोदैयासो नांबावगौ नामा बानलुआ होख्लायसिगोन जिबो आयु गोगोम बुरजा जाखाबाय जानायाबो दे लगायदो आखाइजों जाखांसैहाय लोगोफोर दिनैहाय फार्स्ट टाइम एसे टेस्ट खालामनायनिसैहाय दा लुबैदे लोगोफोर गोदैयानो नाङाखै गोदै होबावद' दाबो नांबावगोन ना नांबावदियासै check खालामनानै नाङा एफा गोखै गोखै जानाय टाइमाथ' गोखैखौ मोनाखैमोन खनानै बिदै गनानै माबा गोखैयानो अयथासारसो मोनबाय दे गोदै होबावबाय माब्लाबा गोदैया गिदिर गिदिरखाय गलिद'वाखसै ना मा जाखोसै जानो हानाय आरो अयथासार गोथाव जानोसै माबा नांला बोनानैसै ज' जायो साम'सालाय खुरि दं दाबो जानोसै लोगोफोर जानोसै मानो प्लेट लाबोखो खुरियानो लाबोगोन ना आंनो बहुद दे आयु फैखाबाय जानाया जाबाय आयु आं नांले बेखौ एफाखौबो जानांगौना थैखाबाय बेखौ जाजोबनांगौआ बे मा जानांगौहाय गामलायावसो लाबावबाय जानाया जि टेस्टि जादों आदै आथिङानो मोजां हामाखै आंनि दाबो सानायानो थथार साखाङो बोरैबाला भिडिअ थादोंना थायाखै मिथिला फिसाजो गारबोना आराम जाबावबाय नामा आलु बानलुआबो होफ्राखादों गोसाया जि गोथाव जाखादों बेसे गंगा जानांगौ जानांगौ जागोन 언제 파스타임? 그럼 그날 사는 포인트 작은 거 말고 갈 수 있어. 괜찮아